फोरोंनाय नोंखौ गुजुनायाव बैग्रि जानाय सोर फोरोंनाय ओइ मेलेम गारहरलाय थिदों नै गुजुनायाव बैग्रि जाग्रा ना नोंसिना हेड अफ दा डिपार्टमेन्टआ थिनहरदों डक्टरा बैग्रि मावनानै मोजां मोननाय गुजुगानाय बैग्रियाखौबो लाबोदों बयनिफ्राय नों सोंनो मानो सोंनो आं गुजुनायाव मानो लाबोनांगौ नोंहा मानसि बे बैग्रियाबो जों ए नोंसोरो बिदिसो साजेसन होयो बेमारिफोरखौ बैग्रि जानाय गाइखेर लोंनानै हो मोजां जानाय डक्टरजों बिजिया ब्रे मावजानाय नोंसोरनाव मावजानाय जोनो जों मिनिनानै आयौ आयौ सयथिबो गैला बिदि गुजुगासिनो हरसे थाल्ला गुजुयो बेयाव बेखौ लागायबावबाय बेयो नालाय मासे इन्टारेस्टिं नोंलाय आरे आं थैला बेनोना नों हिनजाव गोदान मोननायब्रा एरैनोबा नुवाखै दुश्मनिफ्रा ओरैनो सोरबा सोरबा मोसाफोरजों हाथाया कुत्ते गेजे सायम जे खावाय खनजादों हि दाउखौबो हगारनो थाङाखैलै आङो रावनिबो थैजोबनो थांदों बेखौ होनाखैब्रा आङो एरैनोबा सोरबा सोरबा पार्सनेलि एटाक खालामफिननो हायो नोंखौहाय हिनजावखौसो खालामो हिनजावखौ एटेक खालामाखैलै सोरबा सोरबा मानसिफोरजोंहाय मान गोनां गेदेर सोद्रोमाफोरजों आखाइ हमनानैहाय एसे बदला लाफिननो नायलायलांबाय खोनाफैयो बा देवालनिबो खोमा दंना बारा सिबथिंबायो आरो आं वेस्ट बेंगलाव थालालाय माथो जानोसै बड'नि थैया आंनोबो दंना दंमारो है सिखालाबालाय मानि लागाव ले र बर'नि थैया नोंमारखौ नोंमारा साखिनायना गोबाब ना गोदै ना बर'नि थैया आंनावबो दं हानायना नायनो लुबैयो आं माइ आं सासे सानगोन मा दख'ना गानमारा नोङो आरे दख'नाखौलाय मानसिफोरा बुंगासिनो सोरबा सोरबा अकेसनेलि मयबा मयबा नांगौ समाव थांलालायना गानखायो दा माने न'आवहाय सब समाय आरे जायफ्रा बुङोना बिसिनि न'आवनो थांनानै नायना बिसिनि हिनजावफ्रानो फिसाजोफ्रानो हयथ' साला आंलाय माथो क'क्राझार थांला आंलाय जिन्स पेन्ट गाननाय नुयोब्रा मानसिफोरखौलाय बुरैबाथाय साला फिसा सानै सिथाम जानायफोरानो माथो जिन्स पेन्ट गानना गिदिंबायो आंलाय दासो सिख्ला जवानी हाय जवानी जादोंना फाग्लि फाग्लि अद्भुत रिल्स बानायग्राया सेस खालामहरबाय मानसि मोजांफोरखौबो खुगायाल' जाखायो लिपसिं बायहांगौलाय गगा मोननानै गोरलै गथ'नि बाप जाबाय ओमफ्राय रावा बोरैमोनलाय प्रियंका चोप्रानि मोनसे डायलग दंना वुमेन शुड बी इन्डिपेन्डेन्ट होननाया ओमफ्राय बे गावथ' बुंला नालाय आंखौलाय नों इसिबां गुजुदों बैग्रि जायो बिदि जायो बहा हामो गुजुनाया गारला बे दे बानायदो आं लोमजानाय हालोद थैनोसै आं बानायदो आं जेबो होनला आं माने गैया माथो आं भिडिअ लाला बायदि बानायदो आंनिफ्राय नों भिडिअ लादों नाख्लि आंनिफ्राय नों भिडिअ लादों देवरा बानायदो बानायदे बानायदो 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 मासगामि नियार भकतपारा उदालगुरि जोंनि बिमानि नामा हिरा बर' आरो बिफानि नामा दिलीप बर' दा फोरमायनाय बायदिब्ला GMCH गुवाहाटी मेडिकेल कलेज बावहाय मेडिकेल कलेज हस्पिटाल गुवाहाटीनि जाय देरसिन जोंहा गभर्नमेन्ट बेयावहाय जागोन बायदि फाहामथाया दा बावनो दं जानांगौ आंनि आन्दाजाव जों हरदों हराखै बेखौ देखायनानै लाब गैया ससियेल मिडियायाव आं बिदि सानो आरोना अब्लाबो खायफा बुङोना बुंग्रायाथ' बुंग्रा थाखागोन अब्लाबो लामा दिन्थिग्रोनाय बायदि जि हायो आंनिफ्राय आंबो हरनो नाजागोन आं बेनोबो खिथाया बेनोबो सोङा जोंना मोनसे कन्डिसन ओरैबो दङ इभेन दिनैसिमबो बे गावनि आर्निंखौबो बे आं सोंफेरा बिनि आर्निंखौबो बेसेबां सेलारि मोनो मायो बेहा बेनि आरो बेबो बेसारा आंनिखौबो सोंफेरा नों बेसेबां मोनो मायो चेकबो खालामफेरा
जि हायो जथेस्थ' इसोरनि अननायावनो सोलिगासिनो दं आरोना ओंखायनो इसोर होननाय मोनसे जिनिसा दङ नालाय बेखौ फोथायोब्ला जोङो निस्सय गुबुनखौ हेल्प खालामोब्ला गोबां समफोरावहाय गावबो हेल्पबो मोनफिनो आरो जाय हेल्प खालामदावग्रा गोजोननायबो मोनो थाइसे थाइनैब्लाबो हरदो एकाउन्ट नाम्बारखौ बिथांजोआनो बुंनानै होदो एकाउन्ट नाम्बारा जाहैबाय 376328050339 IFSC कोड ने जाहैबाय SBIN 0000 130 एकाउन्ट होल्डर नेम सुनाति बरो सुनाति जागोन बे बर' अच्छा सुनाति सुनाति बरो थ' नोंथांमोनहाबो आंबो नै आं पेमेन्ट खालामबाय थायो ओरैनो देखायलायनो दरखार गैया नों मा हरदों मा हराखै देखायबाल' हरनाय जाया आंनि साननाया बे आरोना अब्लाबो ससियेल मिडिया इउजार हिसाबै जोंखौहाय खायफा हिसाब लाग्राबो थायो हिसाब लाग्राबो लाबाय थादों खिन्थु आंनि हानायनिफ्राय आं पेमेन्ट हरबाय पेमेन्टआ दान जाबाय नोंथांमोनहाबो जाय हायो थाइसे थाइनै इभेन आं बेनोबो खिथायाखै आं बेसेबां हरदों आंनि गोसोनिफ्राय हरबाय आरोना बिथांजोआबो हरगौमोन आरो होबाय थाखायो बिथांजोआ एभ्रि मान्थ बे गावनि पार्सनेल खाबि बेबो आंनि इनकामखौ सोङा आंबो बेनिखौ सोङा बेसेबां मोनो दिनैसिमबो सोङाखै आं बेसेबां मोनो बेयो बेसेबां सेलारि मोनो जों थामसानो गैलायलाया खिन्थु संसार जानायाव जों बेबो बाहायो आंबो बाहायो खरस खालामनायाव जों सोंलायाबो जायनाव दं बेनो मोजां भिडिअआ भाइराल जानो नागिरा जोंना नाथाय एसे गाज्रि नुयोब्ला मा जादोंब्रा आसोलफ्रा मा खालामलायदों सेरान सेर नै उमुख ना नै दाख्लैनि बै रिल्सखौनोथ' आं आसोल आं मिथिखादों बेबायदि जाखागोन आं रिल्स बानायनायाव ओरै मेथाइ खनै खनै आखाइ ओरै लाबोनाया नैबाव नांबोदों प्राइभेट पार्टआवहाय आंनि वाइफनाव बेखौनो हाख'आ स्ल' मसन खालाम ओरै दांनाय खालामबाय थाबाय बिदिसो जायो थायो मेन्टेलिटि गोबां बुंग्रा थायो गाज्रि सानग्रा माथो खालामनो नों गाज्रि सानग्राफोरखौहाय माबा बुङो साना नामा गाज्रि सानग्रा माने गाज्रि कमेन्ट होग्राफोरखौ माबा बुङो खुलुमबाय आं उदालगुरि जिल्लानि 1 नं माजगामिनि सासे सोद्रोमा आंहा 1 बोसोर बारलांबाय आंनि फिसाजो सासे गेजेर फिसाजोआ ब्लाड केन्सारजों भुगि दिनै 13 मास जाबाय बे 13 मासावबो आं ट्रिटमेन्ट खालामनानैबो जोबैलाय दिनै बन मेरु ट्रान्सफार खालामनो थाखाय आंनि फिसाजोखौ गुवाहाटी GMCHआव बन मेरु ट्रान्सफारनि थाखाय लाहार फाहार खालामदों बेखायनो आंहा रांनि गोबां आंखालाव गोग्लैनायनि थाखाय गासै जोंनि राजा रायजो आइ आफा बिदा फंबायफोरखौ खुलुमनानै खर' गंग्लायना हान्थु खेरायनानै आं जि एसे एनै थाइसे थाइनै रां आंनो अनसुंथाइ हरो बेनि थाखायनो आं खावलायनाय जायो आरो लोगोसे जोंनि जा जोंनि केन्सार डिपार्टमेन्टनि सार बिथाङाबो जोंखौ खावलायनायलाय जों बन मेरु ट्रान्सफारखौ GMCHआवनो खालामगोन होननानै सानदों बेखायनो जा थाइसे थाइनै राजा रायजोफ्रा होयो बेखौनो आं आरज गाबनाय थाबाय खुलुमबाय